खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। खर'सा आसामाव दैबानाया एसे खम जादोंब्लाबो नाथाय दैबानाजों लोमसाव जानाय सैनांनाय नखरफ्रा दुखु दाहाया दासिमबो खम जायाखै। मानोना दैबानायानो गासिबो न' बां बारि बागान मोसौ मैसो गोनां फरायसाफोरनि गासिबो फोरमानलाइफोरा गासिबो दैयाव बुखारलांजाजोबदों। खुनुरोखोम मानसिफ्राल' गाव गावनि जिउखौ रैखा मोननो हादों नाथाय दासिमाव दैबानाजों जिउ खोमानांनाय सुबुंफोरनि अनजिमाया सा 60नि बांसिन जाहैबाय। बेनि मादाव गंसे नखरनिनो 4 सुबुंखौ दैबानाया बुखारलांनायनिबो खौरां मोननाय जादों। आरो बे बुखारलांजानाय सुबुंफोरखौ दासिमबो नागिरनानै मोननाय जायाखै होननानै दुखु फोरमायदों नखरनि सोद्रोमाया। बुखारलांजानायफोरा जादों बिहामजो आरो 2 फिसाज्लाजों लोगोसे सासे फिसाजोखौ दैबानाया बुखारलांदों। बे गिख्रंथावै दैबानाजों सैनांनाय नखरफोरनो हादोरसा बिजेपिआ 12 कोटी रांनि अनसुंथाइ होनो थाखाय फोसावदों आरो 2 लाख आइजोफोरनो मेखेला सादर 2 लाख खुदियाफोरनिसिम गाननाय सि जोम बेखौ लानानै दायो 12 कोटी रां थुबुर खालामनो रांखांनायनि हाबाफारिया जागायगासिनो दङ। बेराफारसेथिं सत्संग बिहाराबो आसामनि दैबाना भुगिनांनायफोरनो गिबि मन्त्रि रिलिफ फान्डआव 2 कोटी रां अनसुंथाइ होदों। BTC सोरखारनिफ्रायबो हाग्रामा महिलारि बिथाङा 50 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावदों आरो बेजों लोगोसेनो मन्त्रि चरण बर' बिथाङाबो गिबि मन्त्रिखौ लोगो हमनानै गावनि फारसेनिफ्राय रांनि चेक गथायदों आरो बिजेपिनि साफ्रोम सोद्रोमाफोरखौबो दैबाना मदद बिलाव हेफाजाब होनो थाखाय खावलायदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आसाम हादोराव थानानैबो गुबुन हादोरजों सोमोन्दो लाखिग्रा एबा गुबुन हादोरखौ मदद होग्रा 3 सुबुंखौ आसाम पुलिसआ हमनो हादों। बे हमजानाय 3 सुबुंखौ पुलिसआ पाकिस्तानी जानानै स्रोदै खामानि मावनायनि अजदखौ होदों। पुलिसआ बिसोरखौ संदाननानै सासेखौ धुबुरीनिफ्राय हमनो हादों आरो सासेखौ चिरां आरो गुबुन सासेखौ बरपेटानिफ्राय हमनो हानाय जादों। हमजानायफोरा जादों फारियै आक्रामुल इस्लाम, आमिनुर इस्लाम आरो सासेखौ आब्दुल हुसेन होननानै सिनायथिनो हादों। थांनाय साननैनिफ्राय हाग्रायाव गोमानानै दङमोन 2 रेन्जार अफिसार, 2 हाग्रा बिफाननि मावथिजों लोगोसे गुबुन 3 सुबुंफोरा। मख'नो गोनांदि बिसोरो थांनाय साननैनिफ्राय लांटिं रेन्ज, मान्दारदिसा रेन्ज, हाथिखला रेन्ज आरो माइबं रेन्जनि 23 हाग्रा बिफाननि मावथिफ्रा दिमा हासाव, कार्बि आंलं आरो नागालेण्ड सिमा हाग्रायाव हाबनायनि उनावनो रावजोंबो जेबो सोमोन्दो गैयै जानानै दङमोन। बिसोरनि फारसे जेबो खौरां मोनैयाव गागि IFS मावख'गिरिनि दैदेननायाव ड्रननि दारै हाग्रा बिफान, पुलिस, जिल्ला खुंथाय आरो जायगानि सुबुंफ्रा ज' जानानै बिसोरखौ नागिरदोंमोन। उननि समाव नागिरनायनि गेजेरजों बिसोरखौ नागिरनानै मोनफिननाय जायो आरो गासिबो मोजाङैनो दङ होननानै मिथिहोयो। हाग्रा बिफाननि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा बिसोरखौ मोनफिननाय खौरांखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों। रायजोआव फिन आरोबाव हाग्रानि मैदेरनि उदखार। रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलाव हाग्रानि मैदेरा न' बां सिफायनायजों लोगोसे सासे सुबुंनिबो जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला पर्बतजरायाव हाग्रानि मैदेरा मानसि थाग्रा जायगायाव फैनानै टिपकाइनि सिल्किकाटा नैथि खोन्दो गामिनि राहेन्द्र नार्जारी मुंनि सासे बर' सुबुंनि नखराव गंथाम नखरखौबो सिफायनानै सोरलां बोरलां खालामनानै गालांदों। आरो बेराफारसेथिं कक्राझारनि सरलपारा सालबारि गामियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सान्थालि हारिनि देवान मुर्मु मुंनि सुबुङा जिउ गोमादों आरो बिनिनो सासे उन्दै फिसाज्लायाबो गोब्राब जोखोम जादों। जायगानि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला हाग्रानि मैदेरा फैनानै साखाथिनि न'खौ बोफाय बोसि खालामबाय थानाय समावनो जायगानि सुबुंफ्रा होसिख्रावनायाव देवान मुर्मु आरो बिनि फिसाज्लाया न'निफ्राय बाहेरायाव ओंखारबोदोंमोन। नाथाय बे बाहेरायाव ओंखारबोनाय समावनो रागा जोंखांनाय मैदेरजों मोगा-मोगि जानानै देवान मुर्मुखौ गाग्लोबनानै जिउ फोजोबो आरो फिसाज्लायाबो बिफाजों लोगोसे गोब्राब जोखोम जायो। मिथिहोनाय बादिब्ला हरनि 2:30 रिंगासो समाव जानो मोन्दों बे गाग्लोबनाय जाथाया। गसाइगावनि श्रीरामपुराव फिन आरोबाव पुलिसआ सिग्रोमनायनि गेजेरजों मा-19 खावनाय मोसौजों लोगोसे 2 सुबुंखौ हमनो हादों। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला बे दुथां सिखावफ्रा जेबो सन्देह खालामै बायदि खावनाय मोसौफोरखौ माइरं बस्थानि सिङाव एरसो खोमानानै गंसे गारियाव लाबोदोंमोन। पुलिसआ बिसोरखौ हमनो मोननायजों लोगोसे बिसोरनिफ्राय गंसे गारिबो हमनो हादों आरो हमजानाय 2 सुबुंखौ बरपेटानि नाबिर हुसेन आरो गुबुन सासेखौ बङाइगावनि साहाबुद्दिन आली होननानै सिनायथि होदों। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों नोजोर होबाय थादों। बोसोरफ्रोमबो जोंहा 1000, 2000 माने मेट्रिक होग्रा अनजिमा फरायसाफ्रा खमायलांगासिनो दङ। सिगां 20,000 गाहाम जायोमोन नाथाय दायो 16,000सिम सफैबाय खमायनानै। बेखायनो जोङो गोबां समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आसाम सरकारजों रायलायनानै मिथिनायनिफ्राय जों गोबां गामि गामि गिदिंनानै फरायसालियाव फरायसा बारायनांगौनि थाखाय जों गोबां हाबाफारि जों लाबोदों सिगां। जेंनाया गोबां जेंना दङ। दा बेयाव जोंना 1 नम्बरावनो सुबुं अनजिमायाबो खम जालांबाय। बेजों लोगोसे गोबां सरकारि फरायसालिफ्राव फोरोंगिरिखौ गभर्नमेन्टआ नांगौ रोखोमै बिथांमोना हरा, बे मोनसे थाबाय। लोगोसे गोबां गारजेनफ्रा बेफोरबायदिखौ नुनानै सांग्रां माखासे गारजेनफ्रा बिथांमोना माने गावखोन्दोआरि बा प्राइभेट स्कुलफोराव गोबाङानो हरदों।
बे मोनसे थाबाय बेनिफ्राय गुबुनफ्रा माने बर' बिजोंनि अनगायै गुबुन इंराजि बिजोंफ्राव गोबां हरनाय थाबाय दा बिदि जाहोना गोबां जोंनियाव दङ थारैनो जोबलायना दा बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै आसाम सरकारखौबो जोङो बुंबाय थादों दि बे फरायसालिफ्राव फोरोंगिरिखौ थाबैनो हरनांगौ अब्ला फरायसाया बेयाव निस्सय बारायफिनगोन जोंहा मोनसे मिजिं दङ दा बेखायनो बिथांमोननि मोनसान्दि जोंनि गोबां जायगाफोराव दाबो आबसुनिफ्राय भलन्टियारि टिचार हिसाबै जों बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद खौसे गोबां जायगायाव नायनानै बिदि जों खामानि मावबाय थादों।